Aku tuh mesti gini gitu enggak.
Hello. Good morning. Good morning guys. Good morning. मेरे चैनल को जल्दी से जल्दी तो के कर दीजिए प्लीज प्लीज. কি কৰিছা? মই ভাত বনাই আছো. এতিয়াই মোবাইলটো চালো. বেক কৰিবা দেই. হ'ব দে হ'ব. ভিডিঅ' চাই পিনে কমেণ্ট কৰিবা. মৰম কৰি লাইক কৰি দিবা. এটা লাইক দিবা. মোৰ জীৱন কি হ'ব মোৰ জীৱন. जाम्बा नार्जारि गुड मर्निं मर्निं थांजोब्बाय खोमा. सोरदो गौतम हेल' मेडाम गुड मर्निं मर्निं मर्निं.
Bisa belok masih ini kan apa? Udah semuanya belum. Bro, itu sambungan bro. Jangan dilender. Nah, jangan dilender. Sirani. Eh, pumpkin lên, segenar lên. Segenar nơi. Segenar. Segenar nơi. Abi sini thằng đấy. Ăn mày ba lập dần. Nengke moजां मोननानै ini harus unden sih kebakan Segenar
नोंखौ अनसिगोन ना आब'आ संनांगोन सोर खिथानाय मा होनना बुंदो इदि होनदो दिनै सङालै मोनजायो गाबोनसो संगोन आं थेवबो एयाव दोन एयाव मा नोंलाय बर' मिथिया इंराजि मिथिया थांसै नामा थांसै सकेट मा सकेट सिलै फैसा लाबोदों लाबोखै नंगौ दे मा खिफिलायदोलाय हो सेन्देलदों मा सकेट बेसे बाखि ना ओरैनो दहाय लाबोनाय खैनिफ्राय वा सैतानासै मानतु सैतानासै दै मानतु सैतानासै वा मा गथ'लिलाय फाय आं हारसिं जादों रायलायनो जोंहा सानैबो मोजां गाज्रि चक्लेटखौ बाखि ना फैसा लाबोदों होनना सोंदोंमोन आं ओइलाय दै लाबनो हरलायबाय आङो कक'नाटखौ मा गथ'लिलै ओइ माबा जासिगोन प्रेक्टिकेलसो जासिगोन खुमब्रा गायनानै सेरेब लोंनाया इदि जासिगोन दस' होमबा नों लाबाय था दै मैगं गुफुर कक'नाट इखौनो बिदो आसि थुनानै गोथाव नायो अ मादैयासो माबा थाइनै होदो सप्ताखौनो थाइनै होदो माबा थाइनैल' होयो प्रेक्टिकेलसो जागोन दसैलाय फैसा गैयिनि खुमब्राखौ हैनानै सेरेब लोंनाया नोंबो बिदिनो जासिगोन होमबा मैगंखौ लाबोबाय था मिथाइ हरबाय थागोन आं नोंसानाव जि दोङो बेदर दोङोबाबो लाबो दे अ मिथाइ जानो फैसा हराबा आं इखौनो लांसैलै होनना बुं अ इदि खालाम दे फैसा गैयाबा लाना फैबाय था मिथाइ मोनजाबाय थागोन नों अ औ चक्लेटखौ मोनथाम मोनगोन होमबानो चक्लेटखौ मोनबा मोनगोन औ नंगौ लंपेन्टआ खै थाखा लानाय लंपेन्टआ 20 थाखा मोनो नामा सोरबा 5 थाखा ए आंसो आंगा जाहैबाय आंसो आंगा ए बना थरसेरबा गोजांसो दा आङो खरसासोदो ओइखो अ थेंक इउ वेलकाम अ
Idi hoननानै अलकबि होननाङा नोंखौ अलकबि होना ओहो नोंथ' मादैसोना अ आबिया सोर दे आबैया आबिनि नामा मा नाम दे आबै नामा मा नाम नों खिथा नोंनावसो सोंदों है आं बुंनो मोनाना आबै बसुमतारी ए बर'सो जोंहा जोंहा दालागावनि नामा जोंहा आबौमोननि नामा बानेस्वर लामसालि ए ओमफ्राय आबैनिया आबैनिया रुहिनि लामसालि रोहिणी ए माथो एफएमसो होनो नोंसा मामोनालाय आइमोनालाय मिसालि मानो बायदि होननो होनो होनाङा आबिखो इदि बुंनो मोना दे आइखो